बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति, जायखौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एबसु, एनडिपिनि मोनब्रै हान्जा, इउबिपिअ, आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव मावफुंनाय जादोंमोन, खालामनाय जादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, बै सुक्तिनि माखासे दफाफोरा मावफुंजाबाय आरो माखासे गोनां गोनां दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै, जायनि थाखाय बै मावफुंजायै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 2 घन्टा धर्नानि गेजेरजों जोङो आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि रायजोपाल, भारतनि प्राइम मिनिस्टार, भारतनि हम मिनिस्टार बिथांमोना जोङो मोन द' दाबिखौ जोङो दाबि खालामनानै गोसोखांलाय गथायदों। जोंनि गिबि दाबिया जाहैबाय बिटिआरनि सिमाया बांनांगौ, सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि किमुलगुरि ओनसोलनि 8था बर' गामिया थाबैनो बिटिआर हाबफैनांगौ। बे 1 नम्बर दं जोंनि दाबि। 2 नम्बरा जाहैबाय सिक्स सिडिउल जिफोर काउन्सिल एरिया दङ, दाबो सांबिधानिक जि मर्जदा बे मोननांगौ मोनाखै। 2019 सनाव 2019 मायथाइयाव जे जोंनि भारत संबिजिरनि 125 जि मोनसे सोदांनांगौमोन जोंनि भारतनि संबिजिरा, बे 2019 सनाव रायजो सभायाव थाबथानानै थाहैबाय। बैखौ भारतनि 125 जे सोदांनाय संबिजिर सोदांनाय, बेखौ सोदांनानै फिन भारतनि 280 आर्टिकेल बेखौ सोदांनानै भारत सरकारा बे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय जेसेबां फैसा हरना फैसानि मदद हरो, डाइरेक्ट बे आसाम सरकाराव थाङालासिनो बिटिआराव मोनफैनायनि जि मोनसे बेबस्था दङ, बेखौ खालामनो थाखाय जों दिनै बे दाबिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो मा खालामनो डिमान्ड खालामनो दाबि खालामदों। आरो नोंथांमोना मिथिगौ आसाम जुडिसियेल सार्भिस होननाय मोनसे सार्भिस दङ, बेवहाय थार्ड ग्रेडनि 4 पेपाराव मोनसे लेंगुवेज अपसन दङ, बेवहाय बर' जानांगौ, जों बर' साबजेक्टखौ सोनांगौ होननानै डिमान्ड खालामबाय थादों। आरो बर' साबजेक्टआ थाहैनो थाखायनो बर' बिजोंनि फरायसाफ्रा बे एग्जामखौ लिरनो हाया, बे एग्जामनि साखरिखौ मोना। ओंखायनो जिहेथु बर' लेंगुवेजआ आसामनि मोनसे स्टेट एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज, ओंखायनो बर' रावखौ बे थार्ड ग्रेडनि 4 लेंगुवेजाव सोनानै बर' गथ'फोरखौबो आसामनि जुडिसियेल सार्भिसाव साख्रि मोननायनि बेबस्था खालामनांगौ होननानै जोङो दिनै खावलायदों। एसटिनि फरायसा जे एसटि स्कलारशिप मोनो जोङो स्कुलाव फरायनाय, कलेजाव फरायनाय, इउनिभारसिटि फरायनाय, 2023 मायथाइनिफ्रायनो आसाम सरकारा दिनैसिम एसटिनि फरायसाफोरनो स्कलारशिपखौ होआखै, जायनि थाखाय दुखिया दुखिया न'खरनि बर' गथ'फ्रा फरायनायाव असुबिदा जादों। भारत सरकारा अलरेडि आसाम सरकारनो बै फैसाखौ गथायबाय, नाथाय आसाम सरकारा दिनैसिमबो बेखौ गथायाखै। जों ओंखायनो दिनैबो डिमान्ड लाखिदों, थाबैनो आसाम सरकारा एसटि फरायसाफोरनो स्कलारशिपखौ होनो नांगौ। आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जिफोर हा दङ, गोबां मानसिया बेयाव इलिगेलि हाबनानै दङ। दा आसाम सरकारा जों नुदों खत्रनि हाफोरखौ बिथांमोना उदार खालामदों, बायदिसिना हाफोरखौ उदार खालामदों। दा जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकफ्राव थानाय जेफोर इनायै बिथांमोना दखल खालामनानै दङ, बेफोरखौ उदां खालामनांगौ। आरो जों नुदों बर' बिजोङा 11 12सिम आर्ट्स स्ट्रिमाव फोरोंजाबाय, 9था साबजेक्टखौ फोरोंबाय थादों, नाथाय आथिखालसिम बर' मिडियामखौ आपग्रेडेसन खालामबाय, नाथाय बै आर्ट्स स्ट्रिमनि 9था साबजेक्टआव दिनैसिमबो बिथांमोना बर' बिजोंनि फरायसा फोरोंगिरि थिसनाखै। ओंखायनो बर' बिजोंनि फोरोंगिरि थिसननानै बर' फरायसाफोरखौ मोजाङै फरायनायाव खाबु होनो थाखाय जों दिनै गासै डिमान्डखौ लानानै जों आसाम सरकार आरो भारत सरकारजों खावलायदों। आरो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं स्पस्त बुंनो नागिरदों, जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिफोरा सुफुंजाया, जेब्लासिम बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मोजाङै मावफुंजाया, बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गणतान्त्रिकभाবে जों आन्दलन खालामबाय थागोन। इयुनाव जोंनि आन्दलना बांसिननिफ्राय बांसिन गोख्रों जागोन। आरो बेयाव जुदि माबाफोर जुदि गाज्रि जाथायफोर जायोब्ला बिनि दायनिगिरि आसाम सरकारा जागोन, भारत सरकारा जागोन, बेखौ जों फोरमायहरबाय। गोजोन्थों।